दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जि दैदेनगिरि बिथांमोना बे बिथिंनि सायाव माबायदि सानदों आरो मा हास्थायदों? दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जि दैदेनगिरि बिथांमोना बे बिथिंनि सायाव माबायदि सानदों आरो मा हास्थायदों? फोसावजानायाव दरं मुङै मोनसे लकसभा मुं थिसनजाबाय बेनि बिथिङाव दिनै बर' थुनलाइ आफाद बे बेलायाव बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनिफ्राय एखेबारे स्पष्ट रोखा बाथ्राया जे जों जेखौ खोनादोंमोन जे बियो उदालगुरि लकसभा समस्ति हिसाबै जागोन नाथाय बियो हरसेनि गेजेरावनो सोलायनानै बियो मा जाहैबाय माने दरं लकसभा समस्ति हिसाबै फोसावदों बेखौ जोङो मानिनो गोब्राब मोनदों आरो जोङो हानायमाने जों इलेक्सन कमिसनखौ जोङो खावलायगोन भारत सरकारखौ जों खावलायगोन बे बिथिङाव बिथांमोना दरंनि जायगायाव उदालगुरिखौ मुंखौ होनांगौ बे जोंनिफ्राय स्पष्ट खोथा आरो जोंनि मोनसे खोथा जाहैबाय मा जे जेनोखि 6 सिडुल काउन्सिलनि सिङाव जुदि कार्बि आंलंआव बिथांमोना बे 6 सिडुलनि सिङाव थानाय एरियाखौनो लानानै जुदि एमएलए समस्तिखौ लानानै जुदि लकसभा समस्ति खालामनो हायोबा जोंनाव मानो हाया आरो जोंनियाव जाहैबाय गासै 15टा माने एमएलए समस्ति दङ बे 15टा समस्तिखौ लानानैनो जोंनियाव मोननै लकसभा समस्ति खालामनो हायोमोन नंगौ जोङो मोजां मोनदों जे क'क्राझारखौ एसटि हिसाबै दोनदों नाथाय उदालगुरि हिसाबै जोङो नामखौ जों लुबैयो अब्लासो जोङो जेनोखि 6 सिडुलनि जे स्पिरिट बे स्पिरिटआ थानायखौ जोङो माने सरकारा मावदों होननानै जोङो फोथायनाय फैगोन मिथिनाय बायदिब्ला बर'नि माहारियारि आफादफ्रा सिगाङावनो उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै दाबि दैखांखाना दोनदों होननानै जों मिथिनो मोनो दाबिबो खालामदों आरो लोगोसे बियो इलेक्सन कमिसननि एखेबारे जोबथा समसिम दङ जोंबो मिथिनायाव नाथाय बबे मोनसे सक्ति नुनो मोनै गोहोआ बेवहाय खामानि मावखो जे उदालगुरिया गोमानानै जिबायदि गासै मोन 11 एमएलए समस्तिखौ लानानै दि लकसभा समस्ति खालामबाय दरं लकसभा समस्ति बे जोंनि थाखाय एखेबारे गनायथावना नङा जोंनि हारिखौ फिसा हारिखौ फोजोबनायनि मोनसे जलजन्त्रनि बादै जेबो नङा होननानै जोङो फोथायनो बाध्य जादों बिसायख'थि आय'गा जुदि मानियाब्ला बेनि बिथिङाव जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन मोनागौ माने जोङो गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायखौ जों खालामगोन जोङो गोदोनिफ्रायनो जोङो सोमावसारबोदों सोमावसारालासिनो जों जेबो मोनखाबोआखै बेखायनो बे बारावबो जोङो मोनागौ माने सोमावसारनायखौ जों लांबाय थागोन बेयो जोंनि मोनसे समाय लाखानाय बायदि जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन